हामबाय मेडिया चैनल दायो नायदोंमोन जों लोगोफोरनो एप्ले हामजागो ते जबानि थिबाया पारो जों तिने अरबो खुमुलो नवाय हलो DWF नि बिसिंनि खामानि सालनो जों अरबो जों पालायनानै थांनि दङ दै अ पालायना खामानि बिसिं खैख्लायै समान सोलायगा जोंनि 13 जना MLA नो फैनाय जों फेलिसिटेशन होनो हायो जों अफायखौ मोनारो लायका 13 जन MLA नो फेलिसिटेशन होनो ताई जों DWF नि बिसिंनि खामानि फाउंडेशन जे ताई जत ब्लक नि 5 जनाखौ फायनाय डिस्ट्रिक्ट नि 5 जनाखौ फायनाय परनो माहके इनभाइट दिजा ताई सेंट्रल कमिटि नि दंना बरक बांनानि नांया माहके साजा ताई AMCM दंनाय MDC ex MDC ex MLA ताई ex minister ex president of Tongbayo ताई चिनी दिप्रामो थानी president दंनाय बचिनी chief guest परनो इनभाइट दिजा परबो तरक साफाय दंगो फाय दंगो मानजक दंगो ताई चिनी जे बिसिनि खामानि साल अ सालो जों चिनी साल पालायनायाव चिनी सोमाय दङ अ सोमायखा जों बुबाग्रानि वारियर्स जों बुबाग्रान लगिरि थानाय हाताय दफानि सामु खायनानि थांतानि जों बोरिराव लोगो ओंसुरगला ताई ग्रेटर त्रिपुरालेण्ड ताई नेक्स्ट जेनेरेशननि बागे आन्दोलन खायनानि थांतानि एक कदम खान जों उनसुरया आबंखा दिनैनि सोमाय चिनी अ बिसिंनि खामानि फाउंडेशन देनि चिनी अ सोमाय चांगरी खावै फरक पाकरी सरै जों आगबनाय बोरिराव दिनो उनसुरया मैडम जागा जागा सोशल मीडिया नि बिसके सुनु खाको कमाउ समान देखा जे त्रिपुरा मो थानो या करे बीजेपी वो IPF के रोग जॉइनिंग सुनु भी तो अब ती नुंगनी थानी कोक तुम्हारो भाई भाई राजनीतिक अब जागा जागा वो त्रिपुरा मो थावो अब कांग्रेस निंखुन BJP निंखुन IPF निंखुन फाइ दं आरो त्रिपुरा मो थानिबो कासा कचर थाङै दं अबनो राजनीतिकनि नियम हायके नुक जागै दं बेबो आं सानानि मुजों जेसेबानो थांथों होतोंले चिनि थानिसै हिमाहाय जादब फानो वानसुकना थांतानि हानचानो वानसुकना थांतानि त्रिपुरासानो वानसुकनानि थांतानि जे बरफ थांनाय र अब ठीक न थांगो वातै कतालनि आहाय के थांनाय दंयो बेबो दासा गजगै फायफिनाय ओखौ गजगै फायनो सायदमान अब जखन जादब फाहिनि फैलायानो जखन खानांगै फैलायानो जे थानानो खरकजा फुरुकर मैडम सालकिया सिगां गोबाग्रा हिस्ट्राइस प्रोडक्ट माने को बहादुर देवपुर माने तिटल माबे कायसा मेमेरे नाम रजानो थांका राजगो न के आ जागाव गोबाग्रा खरमाइसा जाखाय के खारगो आसुजा गुफा आसु सामु पामावो खानामानि नरिबि थाखाके बिनि सामं बासा खामताया तो फन बा जागाव आसुइ तंनि खरमाइसा जा आबो बुसु जरते आगुइ तंकाबो आसाम खारमासिसा जाले सामबगे खारमासिसा जां खारमासिसा जा बुबाग्रान जुदि सागांकाय बुबांगाना जानो हामजागो तो फानो हामजागो बिनो अप्रजारनो फियगनानि मुजों जागो बेबा बुबाग्रा आन्दोलननि बिसिंकै बुबाग्रा ब राजा अंगिया ब कासा वारियर साइकेल बबो जोंबे बाक्सानो थांका किन्तु ब जदि अब बुबाग्रा यांकांकाय गुबुनि बरक गांकाय बरम तरि दंखामो किन्तु बुबाग्रा कोनो दिन बरम तरि दंया ब जोंबे बाक्सानो हावा आसुगो जोंबे बाक्सानो सातुंगो दङ आखु जे सातुं दंखा आंखौ बुबाग्रा नासिगो फुवानै दंखा बिनि शरीर हामिया सातुंगो आसुग जाग्रग नुगैनाय बेयाबो बुबाग्रा बिनि हेल्थ न पर्यन्त दान दिखा चिनि बागै अ जादब फानि बागै अ जादब फानि जे तंनाय र अ जादब सेवान सुना नांगौ राजासे हावा आसुगै दङ बिनि हेल्थ न सब दान दिउइ दङ गांगाय आ जागावो थानचा उंलाय थांले तामने अरबो ताई अर खा वानसुक लायै लग लायै दंलायसिबा फासु फायसिदि बुबाग्रासे मगा हावा आसुगै दङ ताई सातुंगो दङ गांगाय गभर्नरनि गेट बसगांगो आसुखुनु दङ गांगाय आबो जों शिक्षारि मासे मरक खलायदियाव माहाय गयो नि बखुनु मासे आबो हुंखांका बिलायके आबो सारा त्रिपुरानि त्रिपुरा सारावनो खुनु बिरिखा अमाहाय आन्दोलन खलाय नरक खलाय रागिया नरक रोङियाखौ अमाहायके खलायदि नि खुनु मासे अ पान्डानि सिमी लोकरनो ताम को कसराम आव अ पान्डानि सिमी आं लोकरनो अमनो कबुनानि मुतुंगो ताई कसरनानि मुतुंगो जों बुरिरो जादब फानि बागै ता सिसाय फायजा जेकुनो आन्दोलन थानि जेकुनो मिटिं मिছিল थानि बुरिरो जत्त जागावनो कुकुलुं
tamhunga hangka traditional ni bising ti klai au brirok no bok special bai bok nai ta unsrudi jeng kon dino unsriya jato phani baga hani baga greater tripral ni bagai tei bubagrana logirina thangtani ta unsrudi ni kobungnan mujongo tai kobungnani mujongo chini ti prasarong no thanchang bai sidi bai bukro thanchang sinai jeng jokhon thanchang nya ngui jodi tong tong hangkai next generation jeng proshno khlai hangkai chini uttor kamai thanai aboni bagai jora tong chini jora no rongdi jeng jora no romai hangkai ha bui ka bo o jora tai ki phai gala o message angrena mujongo hamba